लागाव लामाया नै इजों फैगोन जानो माथो इयाव बालासो दङ लागाव गारिया हयनै गंनैखा माथो गंनैखौ लांगोन सिद्दा फै सिद्दा बरिया होलांदो सिनारियानो फाग्ला जोंनिफ्राय माथो बेयाव नामा बोरैसो रोंगौ बे नङा हाजोआ जोंना नैबेनि खुरैसो माबाखौसो बासायदों सिगाङाव मोनहैलायसिगोनलाय आग्ला लामालै आयौ दैया नै थैहां नुनायबाय आं गारि फैनो हायो अन्थाइ गोजा नै सिङाव सेन्देल गानबोनायबानो जागौमोनलां